लोगोफोरनो आंहा अनला एम्फौ संसैलाय। एम्फौखौ एवखांबाय बसनसै नै। सासे आदैया होनहरदोंमोन एम्फौखौ गोलाव गोलाव एवनानै जायो होननानै। जोंहा नै बिदि ओंख्रि संनोबा बिदि एवनानै उनावसो माबायो आरो, ओमफ्राय खेबसेनो फाजा एवनोबाथाय खेबसेनो सुनानै जब्ब' होयो। अनला ओंख्रिया मोनबाय नै आंना, ग्रेभियाबो जाबाय। एम्फौ अनलाया लोगोफोर थानोसैलाय मादैया। गासिबो टेस्ट खालामजोबखाबाय आं, बिराद गोथाव मिलौखाबाय। लोगोफोर नुदोंना आंना माबायदि मा जाग्रा बियो। दाबादियाव गांजेमायाव लानानै फैलायबाय आदाया, खांख्राइ मैथा लागायथारसै गोथावनो। दाबखौ आखौ आङो मैथाखौ मस्ला जानायनि होदों दै लोगोफोर। नांगौबा जानायाव जाला, खांख्राइया एसेल' ना। दै होनानै एसे फोमोनग्रोनोसै, उनावसो मैथा होनोसै लोगोफोर, नङाबा मोननाय नङाना। फोमोननोसै एसे। लोगोफोर नै मैथाखौ एग्लिबाय आङो। खांख्राइखौ होसनसै, मोननाय एवखाबाय आङो, मोनखादोंसो दै खांख्राइया। नै आंहा नाथुरबो एसे होबाय, खांख्राइ नाथुर होनानै आराम बाथोन संसै। नैहाय मादैया जानाय फारिलाइयाव सफैलायबाय नै, जानोसैलाय। दासो मोनथारदों। मैथा खांख्राइ ओमफ्राय नाथुर रुनाय, बियो बिराद गोथाव जाखादों। ओमफ्राय खांख्राइखौ ओरैनो एसे फ्राय खालामबावदां। बारा जाजायाहाय खांख्राइखौबो, नोंहा जादो दा मानै माथाम फिफाया। ओमफ्राय अनलाजों मा होनो, थैथारसैलै लुगैनाया, अनलाजों एम्फौजोंहाय लोगोफोर। लिलि लाला अनला एम्फौ। दै गुदुं, एम्फौआ लाथा खान्थि जाजोबनाय। आंनावसो फैजोबखो ना माखोब्रा अनलायालाय, एम्फौआलाय। बरिया गोथावखालाय सयथिबो। गुदुंलै दासो मोनथारदों, बेखायनो गामलायाव लाबाय आं। गामला ना मा होनो मिथिलायलांहां। आरो गुदुंथार। आक्रमन। लोगोफोर खांख्राइ थाफाखौ आं जि गोथाव मोनो, हाजोनि। ओमफ्राय गुरैथार दाबुदुबु जाजाजोबो। नैबे आसिखौ गारनोसै आं, आसि फिसा जादों रायखस बायदि होनलाबायलायगोनलाय मानसिफ्रा। गुरैजोंसो। एम्फौनि बेन्दों।
गुफुरजों मजायलायखादों मैथाया। बे खांख्राइखौ हाजोआवसो मोनो दे, दै बोहैनाय हाजो खर'आव। जाथारनांगौ गोथाव गोथाव। गुदुं ओंखामबो ओंख्रिबो बिराद मोजां मिलौखादों। लाथाखाना गोदै मोनलायलायखायो सौखि। बानलु गोसाथार। एम्फौनि माबा बिज्लानि एम्फौनि बेन्दों खुन्दुं बेन्दोंसो होनलायलांबाय खुन्दुं। जा गोथाव जाखादों। दसनाफोर भिडिअआ गोलाव जायो, आं हारसिं फुला फुलि जानोसै, जोबजासिम जानो हाला।